অহা কালিৰ পৰা অসমত হাজাৰ হাজাৰ বাল্য বিবাহত আবদ্ধ হোৱা ব্যক্তি এৰেষ্ট হ'ব। रायजो नाङैनो दिनैनिफ्राय उन्दै बैसोआव जुलि लाग्रा सुबुंफोरनि हेंथायै गोख्रों संदाननाया जागायबाय। थारैनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि गोख्रों बिथोनाव दिनैनिफ्राय रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव पुलिस बिफाना गोख्रों संदांगासिनो। बे समाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव उन्दै बैसोआव जुलि लाग्रा सुबुंफोरखौ पुलिसा हमनो हानायनि खौराङा जोंनिसिम सौफैदों। बे समसिम रायजोनि गेजेराव 1400निबो बांसिन उन्दै बैसोआव जुलि खालामग्रा सुबुंफोरखौ पुलिसा हमबाय। नंगौ, गिबि मन्थ्रिया सांग्रांथि होखानाय बायदियै दिनैनि समाव गोबां रोजा रोजा आयेन बेरेखायै जुलि खालामग्रा सुबुंफोरखौ पुलिसा हमनो थांगासिनो। बेनि गेजेराव क'क्राझाराव 85, चिराङाव 40, बङाइगावआव 83, गवालपारायाव 67, धुब्रियाव 132, नगावआव 100, बिश्वनाथआव 131, बरपेटायाव 110, सनारियाव 40, मरिगावआव 60, गहपुराव 40, नलबारियाव 31, हजायाव 91, काछाराव 67, गुवाहाटीआव 53 आरो माखासे जिल्लाफोरखौ लानानै दासिम 1400 आयेन बेरेखा जुलि खालामग्रा सुबुंफोरखौ पुलिसा दासिम हमनो हाबाय। बेबादिनो उन्दै बैसोआव जुलि खालामग्रा सुबुंफ्रा गिखांनानै दासान्दि गुबुन जायगाफ्राव आनज्रायनो लामा लानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों।